नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। दा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों, माबोरै होनोब्ला बाथ्राया माने मानसिनाव फैबाय थायो मोजांखौ नागिरोबा आरोना, आरो जि बाथ्राखौ जों नागिरनो थाङोब्ला मोजांखौनो नागिरनांगौ, आरो जि बाथ्राखौ जों सानोब्ला मोजांखौनो साननांगौ। मानो होनोब्ला माखासे गासिबो दिदोम थायोब्ला आरो रावखौबो राव मदद खालामलायनो गोसो गैयाब्ला जोंनि हारियाबो देरगोन, नङा होमबा? थिग जेनेखा नरेन्द्र मदि मोना जेनेखा इण्डियाखौ सालायदों, थिग बेबायदि जोंनि बर'नि गेजेरावबो मोजां सालायग्रा गैयाबा जोंनि हारियाबो गोदोगोन। थिग बिदिनो मोजां मावनाया मोजां मावनांगौ, बाथ्रा बुंनाया मोजांखौ बुंनांगौ, साननाया मोजांखौ साननांगौ। जेसेनाखि माखासे जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां बिदिनो बिबायना जानाय, सोरबा साइथिं स्टेसनफ्रावनो उन्दुना थानाय, सोरबा न' मागिना जानाय, सोरबा बुरि गनानै फिसालाबो गैयाबा फिसाजोबो गैया, बेफोरबायदि अबस्था हिनजाव मानसिबो हौवा मानसिबो जोंनि स्टेसनफ्राव जोंनि बर' माखासेफोरखौबो जों नुनो मोनदों। आरो माखासे दाखालिनिफ्राय सोलिबाय थानाय मास मोनथाम बा मोनब्रै जाबाय, दिनै बे मा नाम मोनदों बिकि बर' आरो सनिका बर', दिनै बिदा बिनानाव बिमा बिफा गैया। दाखालि आं थांनाय भिडिअबो बुंदोंमोन आं, नोंथांमोना बेखौ एसे बुजिनो लुगैदोंबा बे थांनाय भिडिअ नायनानै बिथांमोना खोनासंनो हागोन। दा बेनो आरोना, गथ'फ्रा जोंनि माखासे मानसिफ्रा मदद खालामदों होनदोंमोन, नाथाय मदद खालामब्लाबो गथ'फ्रा मदद खालामजायाखै होनदों। होमब्लाबो आं बुंनो सानो आरोना, मदद खालामजायाखैब्लाबो जोङो बेखौ मददसो खालामनांगोन। मानो होनबा बेहा बुजिनाय गैया। जों बुजिनांगोन जे दिनै इयो बर' जानानै बेबायदि गुवाहाटि टाउनाव थानानै बर'नि उपाधि आरो बर' मानसि होननानै दिनै बिमा बिफा गैया। दिनै माखासे बर'फ्राबो आखायाव लानो नागिरदों, आखायाव लाजायाखै। बिसोर बेफोरबायदि बिबायनायखौनो मोजां मोनो, बेफोरबायदि आं माखासे मोननैसो कमेन्ट मोनदों। नाथाय जिखुनु बिबायनायखौ मोजां मोनोब्लाबो होमब्लाबो बेखौ जों बुजायनांगोन। मानो होनबा जोंनि बर'आ जेनेबा एगजामपोल दा असमिया निउसफ्राबो जोंखौ बारा सापर्ट होआ, आरो जोंबो जोंनि मोनसे बर'नि फेमास मोनसे सापर्ट निउस थानांगौ, निउस लाइभफोर बादि। दासिमबो जोंनि बर'आ आरो टिभियावबो बोखांजायाखै, दा दङ बांसिन माखासे ससियेल मिडियायावनो। होमब्लाबो जोंनि बर'नि फारसे बारा गुरुत्त' होआ, गावसोरनिखौ मोनफा मोनफा गोबां हिसाबजों बिसोरो निउस खालामो। होमब्लाबो दा जोंनि बर'नि गेजेराव दा सासे असमिया निउसआ बा असमिया इउटुबारा बिसोरनि हिनजावसा सानैखौ इन्टारभिउ लादों आरो बुंदों सोरनिबा मदद मोनोब्ला बिनानावखौ दखान होनानै बिदाया खामानियाव थांसिगौमोन, बेफोरबायदि माने बिसोरो जागौमोन होनना बुंदों। नाथाय बे गथ'आ बिदि बुंदोंब्ला आरो माखासे जोंनि बर'फ्राबो जुदि आखायाव लानो नागिरदोंमोन, मानो लाजायाखै गथ'आ? दा बेबो मोनसे बाथ्रा। खिन्थु जों साननो गोनां, बेबायदि गथ'आ आरो दासिमहालागै आरो बिदिनो निउसाव भिडिअ बिदिनो नुजाबाय थायोब्ला बेयाव मा जागोन? जोंनि बर'खौ लाजि फोनांबाय थानाय जादों, नंगौना नङा रायजोफोर बा लोगोफोर? जोंनि बर'खौ लाजि फोनांनाय जादों। माबोरै होनबा इयो दाबो भिडिअ नुजाबाय थादों, नङा होमबा? बे निउसआव नुजागासिनो दं। दिनै माने निउसाव होनाय मथे सोरबा मदद खालामथों, सोरबा हेफाजाब होथों, बेबादिनि थाखायसो निउसारफ्रा होयो बा जोंबो होयो। थिग बिदिनो दा मानसिफ्रा बिसोरनि बर'फ्रा दाखालि जानाय जाथाय दासिमबो रावबो सुबिदा होआखै, बा बिसोरनि बर'फ्रा रावखौ मदद होलिया नामा? बेफोरबादिबो बुंजायो गुबुन जाथिफोरजों। दा जोंनि आसामाव गोबां जाथि दं, दिनै असमिया होन, नेपालि होन, एकदम मेरला जाथि, आदिबासि होन, सावथाल होन, बर' गार' गोबां। होमब्ला बेफोरबायदिखौ आरो नुबाय थायोब्ला जोंनि बर'आ दुखियासो बर'फ्रा बोरै नायनो हानो? ओरैबो होनजानाय मोनसे गुबुन जाथिजों सिंगारि जायो। दा बेखायनो मदद होगौबो आं सानो आरोना। आंथ' भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुङो, आंना भिडिअआ इडुकेसन हिसाबै दा आं बिदिनो बेफोरबायदि लाइनखौ माने एसे मोनदांनानै आं बुंबाय। जोंनि बर' अननायजों जुदि जेनेखा दा इलेक्सनखौ नांथाबनाय बादि गोसो, जुदि इलेक्सनखौ नांथाबनानै जुदि देरहालायनांगौबा दिनै जों गासैबो खौसे जानांगोन, आरो अनलायनाय सानलायनायाबो खौसे जानांगोन, आरो मदद होलायनायाबो खौसे जानांगोन। होमब्लासो जोंनि हारिया बाख्नायजाथाव जागोन। बेखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय। गोजोन्थों।